खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 अक्ट'बर 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै नाथाय गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। समाजाव नाथाय मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। आयाबो बांनो हागौ। गोबां बिथिङावनो जाफुंसारनोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ अब्लाबो नाथाय बोनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननायाव दिनै गोसोआ गोजोननाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै देबार नांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो दिनै गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।